कतके खायलायनाय दामनि माइ प्रग्राम बा जोंनि रिसोर्स पार्सनाव जारा फाइनार जों बुंनो बार बार समय मैया कमो अ समयरनो जों एकदम मूल्यवान रुई जाहाथे जोंनि कम्पिटिशन गेप होयो गारै जों हल खुंगै जाहाथे ते अवेयरनेस गाहामना बगै जायो मनो आगिन सिमेन्ट जोंनि सिडिपि साइबाय जों सानो सालायजां न सरकारनि जे स्किम आबो दाखोनो जोंनि बर'ना गाहाम के थाङै फसो गयाखौ तामो तामो दं आ स्किम रंनो तै जों बार बार जों अवेयरनेस खायनोमोन खिन्थु समय कम खाखायो तेवैसे फरो जों सिडिपि साइबाय आसुं लायै स्पेशल फान्ड दुबै पंचायत लेभेलया आईसीडीएस सेंटर लेभेल जों खालायनाय आबोन बागै आं स्पेशली बीएससी नि फान्ड गारिबै अ प्रोग्राम न बादे ताई अवेयरनेस नि बागै जे स्किम रिलेटेड दंमोन सरकारनि आबो जाहाथे जनसाधारण बारो जनसाधारण नारो ठीक मतन सगयना तै जाहाथे बुजिना थों केसे जे व्यक्ति जे बेनिफिशियरी बआ स्किम न माननाय जों सि दंगो एप्लाइ खायना रिंया ताकमोन गोबां दंगो सिन बर' भाषी जों साब डिविजन लेभेल गाना दंगो ताकमोन खायसे खायसे डेट थैथांगा डेट सार्टिफिकेट गरै आधार सार्टिफिकेट गरै अमाय केसेस गोबां परबो ताबो कोनो जों गुना गुना थांगानके सरकारनि स्किम नाम जुमो रिमिया खादुखौ नांगौ ताननिके बिनि कागज पत्र गरै सरकार बार बार अवेयरनेस खाय दंगो जागा जागा आधार कैम्प खाय दंगो बीआरटीसी कैम्प खाय दंगो किन्तु जिन बर' नेरो सबसे कमी है जों साक साक चेष्टा खायनि बागैनो जों बुइहाय साका आगुगै मैया जों बुइबाय बाक्सा बुंनानिके जों साक साक बुजे चेष्टा मा दंनाय प्लास जारा गार्जेन दंनाय दिनै सरकारनि रिलेटेड थुरुनिन अगनावादी होते आरो सिमिन चेंगै 1 to होते निसिम सरकार हस्टेल गरबुगो फ्री दंगो पाकिसरि फ्री दंगो यांग मॉडल स्कूल निउ दंगो 12 स्कूल दंगो जोंरन होते तबा आगम दिनो जों कॉलेज बाइके अबसन बिसिमो जों चालु खामिनावबो जों हाई लेवल जों चेष्टा खाय दंगो माने जों सुदु जों चेष्टा खायमोनिया जतो मिलि चेष्टा खायकेसे गरबु सब डिविजन जारा जों दंनाय आं अन्य जागानि कक सागला खायसे जों अ जागो दंगै जों गरबु सब डिविजन ते नाथे तके तिसाय माने जों चेष्टा सालगिया माने जों जागा जे दायित्वति दंनाय र जों आ दायित्वनो पालन खायाके जों ते गोलनानि दिगि जों थाङै दङ दिनै मियानो सिडिपि सागासिनो जन्म स्किमनि होते ते सयता नतुन आईसीडीएस गरबुगो ताबो माना थां दङ अलरेडि सेन्जानखा सरकार तामो खलाया दं खलाय दंगो एरपरे जों जे जों दंनाय रबो जों चेष्टा मा खायनाय गाबानो खाखायो नर जतनो दिनैनि अ प्रोग्रामनि मेन मुद्दा मेन तामो खायना बगो प्रोग्राम दिनै संसार जा बा तानि अवेयरनेस खायजाना नांखा नर काहाम के जतनो बुजि थांगाना के खाखायो जों आगम दिनो आं कौरखा जों सुदु पंचायत लेभेल जा सेंटर लेभेल वाइस बीएससी नि स्पेशल फंड हुई और जरा स्कीम तुई बा और प्रोग्राम ते कवर का फलना बगै जों खायनाय ते बिसिया ओ मास पाइग्राथों जातो मासो किसान कम तंगबा फाइने मासो जों प्रोग्राम तेसा सेंटर लेभेल जों अवेयरनेस खायलायफिनाय अ क कुसारिना न जतो गाहाम गोरों दंदि जतो सुस्थ दंथों।